खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजिब बसुमतारी नोंथांमोना मिथिगौदि थांनाय साननैसो सिगांनिफ्रायनो धेमाजि जिल्लानि जार्मनबारियाव बिबार बाथौ आरो बोलि बाथौनि गेजेराव एबा गंसे गामियावनो धोरोमखौ लानानै गोरोबलायै आरो एना एनि जानायखौ बे समाव नोंथांमोना खौरांनि गेजेरजों गोबां नुखाबाय आरो बेखौ लानानैनो बर'नि गोबां धोरोम गुरु एबा धोरोम दैदेनगिरि बिथांमोना गोबां दान्थे बिदान्थे एबा बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुबोगासिनो दं। बेखौ लानानैनो गोबां सोंथि खालामदों। थारैनो माबे सैथो, सोर सैथो, बिबार बाथौ ना बोलि बाथौ, बेखौ लानानै गोबां गोनो गोथो जागासिनो दङमोन। नाथाय बेखौ दिनै रोखा खालामना होदों। जार्मनबारि गामिनि रायजो राजाफोरा खौरां मेलनि गेजेरजों रोखा खालामदों। थारैनो बोलि बाथौ धनिराम बसुमतारिया गामिनि नेमखान्थिखौ एबा आसार खान्थिखौ मानिया होननानै अजद दैखांदों जार्मनबारि गामिनि रायजो राजाफोरा आरो बे बाथ्राखौ बुंदों खौरां मेलनि गेजेरजों। गिबियावनो बे खौरांनिफ्रायनो गोबां गोसारदोंमोन दि जार्मनबारि गामिया धनिराम बसुमतारिनि न'खरखौ बोलि बाथौ सिबिनायनि थाखाय बयकट खालामना दिंदोंमोन होननानै गोबां सोंखारिनाय बाथ्राया बे समाव ओंखारदोंमोन एबा सोराङाव फैदोंमोन। नाथाय बेबायदिनो आरोबाव जार्मनबारि गामिनि रायजो राजाफोरा बे समाव खेंफोरथि होदों। धनिराम बसुमतारिया गामिनि आफादगिरिखौनो आखाइ होदोंमोन एबा बुदोंमोन। मोनसे समाव गामिनि आफादगिरिखौ धनिराम बसुमतारिया बुदोंमोन होनना बे समाव अजद दैखांदों। बसुमतारि बिथाङा गामिनि आफादगिरिखौ बुदोंमोन होननानै बे समाव खौरांगिरिनि गेजेरजों रायजो राजाफोरा जार्मनबारि गामिनि रायजो राजा बे समाव खौरां मेलनि गेजेरजों रोखा खालामदों। धनिराम बसुमतारि बिथांखौ बोलि बाथौ फुजिनायनि थाखाय एबा बोलि बाथौ मानिनायनि थाखाय बयकट खालामाखै। धनिराम बसुमतारिनि न'खरा एबा धनिराम बसुमतारिया गामिनि नेमखान्थि आसार खान्थिखौ मानियालासिनो सोलियोमोन आरो गामिनिनो आफादगिरिखौ आखाइ होदोंमोन। बेफोर बाथ्राखौ लानानै खौरांगिरि मेल खालामदों जार्मनबारि गामिनि रायजो राजाफोरा। बे समाव गोबां सोंखारिलायनाया सोलिगासिनो दंमोन धोरोमखौ लानानै। बर' हारिनि गेजेराव बोलि बाथौ आरो बिबार बाथौनि गेजेराव गोबां बे थांखिखौ लानानै एबा बे बाथ्राखौ लानानै गोबां नुदों। जेराव मोनसे साइनबर्ड नुदों, मोनसे फोरमायनाय गामि जार्मनबारि मुस्रि गामब्रा बसुमतारिनि न'खरखौ जार्मनबारि गामिनि आयेननि बेरेखा थांनायनि थाखाय बयकट खालामनाय जाबाय होननानै बेबायदि साइनबर्ड होनायखौ लानानै गोबां माने ससियेल मिडियानि गेजेरजों बे जार्मनबारि गामिनि बेफोरबायदि नेमखान्थिखौ नेवसिगारदोंमोन, मुगैदोंमोन। नाथाय बाथ्राया दिनै रोखा खालामना होदों एबा बाथ्राखौ रोखा खालामना होदों जार्मनबारिनि गामिनि रायजो राजाफोरा। धनिराम बसुमतारिनि न'खरखौ बोलि बाथौ सिबिनायनि थाखाय बयकट खालामनाय जायाखैमोन। धनिराम बसुमतारि बिथांनि न'खरखौ बयकट खालामनायनि गुबै जाहोनानो जाबाय धनिराम बसुमतारिनि न'खरा रायजोनि नेमखान्थि आसार खान्थिखौ मानियालासिनो सोलियोमोन आरो रायजोनि जार्मनबारि गामिनि रायजोनि आफादगिरिखौनो आखाइ होदोंमोन एबा बुदोंमोन। बेखायसो गामिनिफ्राय एरख'नानै दोनथ'नाय जादोंमोन होनना बुंदों। नाथाय दिनैनि समाव खौरां मेलनि गेजेरजों जार्मनबारि गामिनि रायजो राजाफोरा फोरमायदों, जों खौसेयै गोरोबनानै गंसे गामियावनो संसार जालांनांगोन। धोरोमखौ लानानै एना एनि जोंहा जेबो गैया। बोलि बाथौ सिबिनो मोजां मोननाया बोलि बाथौ सिबिथों, बिबार बाथौ सिबिनो मोजां मोननाया बिबार बाथौ सिबिथों। नाथाय जोंहा बेवहा जेबो बुंनांगौ गैया होननानै रोखा बुंदों। नाथाय गामि दरसेयावनो थानायलाय गामिनि आसार खान्थि नेमखान्थिखौ बयबो मानिलायनानै सोलिनांगोन होननानै बे समाव गामिनि रायजो राजा बिथांमोना खौरां मेलनि गेजेरजों रोखायै फोरमायदों। बिदिबा थारैनो फैदो जार्मनबारिनि गामिनि बै थासारिया जेराव बिबार बाथौ आरो बोलि बाथौनि गेजेराव गोरोबलायनाय गैयै दाङाबाजि जालायदोंमोन, बयकट खालामलायनाय जादोंमोन। थारैनो बाथ्राफ्रा मा जाहोननि थाखाय धनिराम बसुमतारिनि न'खरखौ बयकट खालामनाय जादोंमोन गामिनि रायजो राजानि बे खौरांगिरि मेलनि गेजेरजों जों आबुङै मिथिना लानि। दा आं दिनै जार्मनबारि गामिनि रायजोनि जानानै दिनै थांनाय 21 मे 2024 इं खालाराव जार्मनबारि गामिनिनो मुस्रि धनिराम बसुमतारिनि फिसाजो फुंबिलि बसुमतारिया जार्मनबारि गामिखौ मुंख'नानै जेरैबायदि बिथांमोनखौ बयकट खालामनाय, बिथांनि न'खरखौ बयकट खालामनानै बिथाङा प्रेस मिटआव होनाय बादिहाय फोस्रावनाय बादिहाय बिथांनि न'खरखौ बयकट खालामनानै हा फाननो मोना आरो हरावसो मिटिं जायो आरो न' बुसिना होखारनाय, दायना बुंनाय, हा फाननो मोना बिदि होननानै बायदिसिना गोबां बाथ्रा माने निउस लाइभआव फोसावदों। दा बे फोसावनायनि सायावसो
आङो दिनै स्पष्टीकरण होनो होननानै बे प्रेस मिटखौ दिनै लानाय जादों। दा खोथाया जाबाय धनिराम बसुमतारिया जोंनि गामिनिनो रायजो जानाय सासे नखरसे सुबुं। दा बिथांमोना दिनै बिथांमोननि जा धोरोमारि खान्थिनि थाखाय धोरोमारि बेले बेजेनि थाखाय बिथांमोनखौ गामिनिफ्राय बैकट खालामना दोनदों होननानै दिनै प्रेस मिटआव बे जेनेबा रादाबो फोस्रावदों। नाथायबा जों नैबेखौ बुङो बेफोरबायदि कारनाव बेफोरबायदि धोरोमनि बिथिंखौ लानानै धोरोमनि दाङाबाजिखौ लानानै बिथांखौ जोङो बैकट खालामनाय जायाखै। नंगौ जों बैकट खालामनाया नंगौ थार, नाथायबा बिनि गुबै जाहोना आलादा गुबुन। मानोना बिथांमोना जेरैबायदि धोरोमखौ लानानै फुजिदों बेयाव फुजिनायाव जोंहा जेबो हेंथा गैयामोन। बिथांमोना जोंनिफ्राय बिख'ना लादोंमोन, खावलायखादोंमोन, बा बिथांमोना गाबख'ना लादोंमोन जे आंहा ओरैबायदि आंनि बिसिनि मेगननि बेराम जादों। दा बे मेगननि बेरामखौ मोजां खालामनोब्ला 16 जरा खुन्थियानि बाथौ दुमनाय आरो बोलि बिधान होनानै फुजियोब्ला बे बेरामा हामगोन होननानै दिनै बिथांमोननि नायखांगिरिफोरा बिथांमोनखौ बिथोन हरनाय लेखा दा बिथांमोना रायजोनिफ्राय सोंदावना नायनानै बिथांमोना बे हाबाफारिखौ मावनो लानायाव जों जार्मनबारि गामियाबो बिथांनो बे हाबाफारिखौ मावनो थाखाय बिथोन होनाय जादोंमोन, अनुमति होनाय जादोंमोन। लोगोसे बे बावनाय थिनाय बायदिसिना होनायजों अनुमति होनायजों लोगोसे जार्मनबारि गामिनि गासैबो रायजो राजाया बिथांमोननि बे हाबाफारिखौ मावफुंनायाव गासैबो दोलो नोगोरै हेफाजाब होलायदोंमोन, मदद होलायदोंमोन। नाथायबा दिनै बिदि मावै मावै फुजा होयो, खेबसे नङा खेबनै फुजा होनायावबो जों रायजो राजाफ्रा गासैबो दोलो नोगोरै हेफाजाब होलायदोंमोन, बावथिलायदोंमोन। बेयाव जोंहा जेबो बेरेखा जायाखै, जेबो जोंहा खुद्रिनाय गैयामोन, जेबो इनाय अनागार गैयामोन। नाथायबा बिदिनो फुजियै बिथांमोननि गेजेराव मा जाखो जों मिथिना मोनबाय जे बिथांमोननि न'खरा जोंनि गामिनि सोरनिबा न'खराव माबा जाहैनो मोना, बायदिसिना लोंहैनो मोना, बायदिसिना मुवा बेसाद बिसोरनि बावथिनाय थिनायखौ जानो मोना, लोंनो मोना, लोङोबाबो जायोबाबो फोरासि होनांगौ, गावसोरा उद्रायना लानांगौ। बेफोर बाथ्राखौ जों मिथिना मोननानै जोङो बेफोरबायदि मानो खालामदों बा मानो जादों बेखौ मिथिनो थाखाय रायजोआ मोनसे लिंथुमलायनानै सावरायलायनो होननानै जोङो लिंथुमलायनाय जादोंमोन। बे लिंथुमलायनायाव बिथां धनिराम बसुमतारिनि बिसि अब्ला माने बिसाय धनिराम बसुमतारिया न'आव थायामोन, न'आव गैया, गुबुन जायगायाव खामानि मावनो थायोमोन। बे समाव दा बेफोरबायदि जानायखौ खोनानानै जोङो बेफोरबायदि मावनायखौ खोनानानै जोङो थाबैनो बे जेंनाखौ सुस्रांनांगौ होननानै जोङो बै धनिराम बसुमतारिखौ जोङो नेयालासै बे धनिराम बसुमतारिनि बिसि दिदोमस्रि बसुमतारि बिखौ लानानैनो बिनि सायाव जोङो बे सोंनाय हरनाय जादोंमोन। बे सोंनाय हरनाय जानायाव बिथाङा नाथाय बे बाथ्राखौ जेबो जोंनि सोंनायखौ थोंजोङै फिननायखौ होआलासेनो बायदिसिना बाथ्रा बुंनानै जों बायदिसिना खोथा बुंनानै बायदिसिना बाथ्रा दान्थे बिदान्थे जालायदोंमोन। दा बेफोरबायदि दान्थे बिदान्थे जालायनायावनो बिदिनो जोंनि रायजोनि मानसिफोराबो सोरबा सोरबि माने बिदिनो रागा रेगि जानानै गोबां बाथ्रा माने दान्थे बिदान्थे जालायबाय। बेफोरबायदि जानायाव दा दिदोमस्रि बसुमतारिया बिथाङा उनाव थांनानै मा जाखो मा खालामखो जोंहा आफादगिरिखौ बिथाङा आथिंजों सुगायबाय एबा जोबाय। दा आफादगिरिखौनो आथिंजों जोबायबा अब्ला बेसेबां माने मुगैथावना बा बेसेबां लाजिथावना बेसेबां अपमाननि खोथा जाहैबाय। जोंनि गामिनि रायजोनि आफादगिरिखौनो जुदि जोबायबा अब्ला गोबाङानो रागा जोंनानै बिनि सायाव बायदिसिना माने बुनो सुनो बेफोरबायदि बायदिसिना खोथा ओंखारलायबाय। दा ओंखारलायदोंबाबो गासै सोरबा सोरबिया बुंदोंबाबो नाथाय बेखौ जों हमथा हमथि खालामनानै जोङो बेखौ दसे स्रि दोनबाय। दा स्रि दोननानै मा जाबाय दानिया आफादगिरिखौनो जोबायबा दानिया बेनि दायनि माबा मोनसे माने दायनिगिरि दाय खेना फोनांनांगौ बिदि होननानै सावरायलायनानै माने दिदोमस्रि बसुमतारिखौ आफादगिरिखौ
आथिं हमनानै खुलुमनानै निमाहा बिनो होबाय। नाथाय बिथाङा निमाहा बिनो गारै मा जाबाय रागाजों आङो निमाहाबो बिया आंहा जेबो दायबो गैया जेबो माबाबो गैया आङो रायजोजों सोलिनो हाया आंखौ जि खालामो खालाम आं रायजोजों दिनैनिफ्राय गैला होननानै बिथाङा माने मिटिंखौ गारनानै ओंखारलांबाय। दा ओंखारलांबायबा दा मा खालामबावनो जोङो रायजोआ बिदि बुंनानै थांनायखौथ' जोङो बेखौ जों बुरखाय बुरखि बेसे खालामबावनो। दानिया जों रायजोआ मोनसे समाल'सना सावरायलायनायनि गेजेरजों बिसोरखौ जोङो माने बैकट खालामना दोननाय जादों। दे बिसोरनि न'खराव जोंनि गामिनि रावबो सुबुङा हाबहैनो मोना, हाबहैयोब्ला एसेबांखिनि खना फोनांनाय जागोन, 5,000 फाइन होनांगोन, रायलायनो गुबुन मोनसे धोरोमखौ लाना फैनानै जुदि फुजिफैयोब्ला बेखौबोथ' सोरबा माना होनो हानाय रावाबो मोन्थाय गैया। मानो होनबा भारतबर्षआ जाबाय दिनै धर्म निरपेक्ष देश। बेयाव बयहाबो जायखिजाया धोरोमखौ लानानै सिबिनायनि मोन्थाय बयहाबो दङ। बेखौ गुबुन सोरबाया हेंथा होनो हानाय रावाबो मोन्थाय गैया। बेखौ जोंबो मिथिगौ। दा अब्लाबो नोंथांमोना जेरैबायदिहाय जों जार्मनबारि गामिखौ जेबो मिथिया, जेबो रोङा, जेबो जग्य गैया बेफोरबायदि बाथ्रा बुंनायाव जोङो दुखु मोनदों। जायखिजाया दिनै बे प्रेस मिटनि गेजेरजों सैथोआ बबे आं बेखौ नोंथांमोननो फोरमायनानै होबाय। दा बेयाव नोंथांमोना मा सान्दों मा बुजिना मोन्दों बेखौ आं जेबो सानस' हाला। उनाव हयथ' बिदिनो माबा मोनसे बिदिनो ओंखारबावलायगोन। दा जों हास्थाया बे धोरोमखौ लानानैनो बेफोरबायदि एना एनि जालायनानै बेरेखा बेरेखि जालायनानै बैकट खालामलायनायखौ जोंबो हास्थाया, जोंबो लुबैया। नाथाय बेयो जों जाखिनि खामानिखौ मावदों बेखौ धोरोमखौ लानानै जों मावाखै, बेखौ आङो आगोलावनो बुंबोखाबाय। बेयो गावनि दाय जा मोनसे मावदोंमोन बे दायखौ जोङो निमाहा बिनो थिननायाव बेखौ गनायैनि थाखायसो जों रायजोआ बेफोरबायदि थांखिखौ लानो गोनां बाध्य जादों। दा ओंखायनो रायजोफोर गासैबो माहारियारि आफादनि दैदेनगिरि नोंथांमोननो दिनै आं बे प्रेस मिटनि गेजेरजों जोंनि जार्मनबारि गामिनि न'खरसेनि जा बेफोरबायदि जेंना जानानै दङ, जा जाथाय जानानै दङ बेखौ आं नोंथांमोननो गुसुङै फोरमायबाय। दा बेखिनिखौ फोरमायनानैनो नोंथांमोना जाबायदिखौ सानदोंमोन बा जा मोनसे गोरोन्थि साननानै गोबां बाथ्राखौ नोंथांमोना निउसनि गेजेरजों फोसावदों, दा बेखौबो जाहाथे नोंथांमोना बेखौ नोंथांमोना आरोबाव बेफोरबायदिखौ जाहाथे फोसावनाङा। धनिराम बसुमतारी, दिदोमस्रि बसुमतारी बा बिथांमोननि फिसाजोफोर दङ, बिथांमोनखौ आं गुरैयै रायजोनि जाना खावलायदों। जों दाबो नोंथांमोनजों जोङो जेबो बेरेखा गैया, बैकट खालामना दोनदोंबाबो जोंहाबो गोसोआव गुद गुद जानानै दङ। नोंथांमोनखौ जों बोरैहाय बोजबना लानो हागोन। दा ओंखायनो नोंथांमोना जेरावखि थायाथों मानो फैनानै रायजोजों गोरोबफैनांगौ। आगोल जेरैबायदि सोलिदोंमोन बेफोरबायदि सोलिनांगौ। आं बेखौ दिनैनि प्रेस मिटनि गेजेरजों नोंथांमोनखौ खावलायहरदों। आंनि दिनैनि बे प्रेस मिटखौ एसेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों। जोंखौ जे बोरै बिथांमोना एसेबां बेरेखा गोसो लानानै जोंखौ बेफोरबायदि माने माबा मुं सुनायखौ जोङो दुखु मोनदों। दा बिदिनो दिनैसिम बिथाङा नुजाफैयाखै। दाथ' जों बेखौ गोरोबलायबाय, गोरोबलायनानै थाबाय। बिनि उनाव दा जों बेफोरबायदि गोरोबलायनायखौ बे फुंबिलि बसुमतारियाबा मिथिगोन ना मिथियामोन, दा बेखौ जों मिथिलिया। नाथायबा बिथाङा दिनै 21 मे 2024 खालाराव जोङो मिलायखांनायनि उनावसो बिथाङा बे प्रेस मिटआव बे रादाबखौ फोसावबाय। दा बिथाङा जे बे रादाबफोरखौ बिथाङा न'आव थायालासेनो गावसोरनि न'आव जोंनि रायजोआ जे ओरै मावदों थोरै मावदों
अत्याचार खालामदों न' बुसिदों दायना अजा होननानै रायफैदों बुंफैदों बेफोर खोथाखौ न' थायालासिनो बिथाङा बोरै मिथिखो आरो दिनै एसेबां गोजान जायगायाव थानानै न'निफ्राय एसेबां गोजान जायगायाव थानानै बोरैहाय दिनै बेफोरबायदि प्रेस मिटआव बेफोर माहारियारि आफादफोरजों गोरोबनानै जों थानानिफ्राय FIR-खौबो जों बोखांनानै लाना फैनानै जोङो बिनि न'खरावनो फैनानै गोरोबलायनायनि रंजा खुसि जालायनानै जों बिदिनो जालाय लोंलायबो खालामनाय जाबाय। नाथायबा बे माहारियारि आफादफोरखौ लानानै जा सावरायमेल जादोंमोन बे सावरायमेलावथ' बिथां फुंबिलि बसुमतारिया बे मेलाव बिथाङा गैयामोन। दा बेफोरबायदि सावरायनाय बेफोरबायदि सावरायलायनायनि गेजेरजों मोनसे माहारियारि आफादखौ लानानै सावरायलायनाय बे मेलाव गैयालासे बिथाङा बेफोर बाथ्राखौ मिथियालासे दिनै बेफोरबायदि प्रेस मिटआव जोंनि जार्मानबारि गामिया गावसोरनि न'खरखौ एसेबां उतपात खालामहैनाय बेफोरबायदि बायदिसिना उदखारि खालामहैनाय न' बुसिहैनाय मोना मोना मिथिं जानानै दम हैनाय बेफोर बाथ्राखौ बिथाङा न'आव थायालासेनो बोरै मिथिखो न'आव बेफोरबायदि जादों होननानै काहिनिखौ बोरै मिथिखौ दा बेखौ जोंनि सोंनाय। दा दिनै जों बेफोरबायदि फोसावनायाव बिथाङा बेफोरबायदि फोसावनायाव जों दुखु मोनदों। बेफोरबायदि फोसावनायखौ लानानै बेसेबां सैथो बेसेबां थार बेखौ बिजिरना नायालासेनो दिनै जायफोर आफाद जायखिजाया आफादनि धोरोमारि आफाद बा बायदिसिना आफादनि दैदेनगिरि बिथांमोना बायदिसिना जार्मानबारि गामि आरो बे हालाम सिमेन्ट सापरि हालाम बे ओनसोलखौ बायदिसिना बुंसावदों बेखौ जोङो खोनानानै मिथिनानै जोङो दुखु मोनदों। मानो होनब्ला बिथांमोना सैथोखौ गुबै सैथो बाथ्राखौ मिथिया हसिया बिथां सासे हिन्जावसा गथ' सासेया बेफोरबायदि बुंनानै फोसावनायखौनो नंगौ होनना सानना लानानै जोंनि सायाव बेफोरबायदि बांसावनायखौ बेफोरबायदि मुं सुनायखौ जों दुखु मोनदों। ओंखायनो रायजोफोर आरो गोबां माहारियारि आफादनि दैदेनगिरि मानगोनां नोंथांमोनाबो बेनि सायाव बे धोरोमनि सायाव बे जाथाया जादों होननानै नोंथांमोना दासान बेखौ नोंथांमोना जुदि गोसोआव सानदोंब्ला बेखौ दिनैनिफ्राय ज्राब गारनानै जाहाथे जोङो नैबे न'खरजों आलो गोजोनै गोरोबलायना थानो हायो बेखौ आफा इसोरनि सेराव नोंथांमोनाबो जाहाथे आर'ज गाबनानै बोर सारस्रिहरो बेखौ हास्थायो। लोगोसेनो जोबथारनायाव आं नैबे बिथां धनिराम बसुमतारिया जा दिनाव बिथाङा रायजोखौ खोथा होनानै दिनै साननै सानथामनि उनाव आं फैफिनगोन फैनानै आंनि जा मावनो गोनां हाबाफारि बावनाय थिनाय बे हाबाफारिखौ आं मावफुंगोन आरो नोंथांमोननोबो आङो खबरखौ होगोन खौरांखौ होगोन होननानै जेरै जिदिना ओंखारलांदों बे दिनैसिम नुफैयाखै न'आव दिनैसिम फैयाखै। ओंखायनो धनिराम बसुमतारि दिदोमस्रि बसुमतारि बा बिथांमोननि फिसाजोफोर दङ बिथांमोनखौ आं गुरैयै रायजोनि जाना खावलायदों जों दाबो नोंथांमोनजों जोङो जेबो बेरेखा गैया बैकट खालामना दोनदोंबाबो जोंहाबो गोसोआव गुद गुद जानानै दङ नोंथांमोनखौ जों बोरैहाय बोजबना लानो हागोन। दा ओंखायनो नोंथांमोना जेरावखि थायाथों मानो फैनानै रायजोजों गोरोबफैनांगौ आगोल जेरैबायदि सोलिदोंमोन बेफोरबायदि सोलिनांगौ आं बेखौ दिनैनि प्रेस मिटनि गेजेरजों नोंथांमोनखौ खावलायहरदों गुरैयै खावलायहरदों आरो नोंथांमोना बे माहारियारि आफादफोरनि सन्मानखौ रैखा खालामनानै जार्मानबारि गामिनि सन्मानखौ रैखा खालामनानै जाहाथे गोरोबलायनानै सोलिलायो बे गामि गंसेया न'खरसे बायदियै गोरोबलायनानै सोलिगोन होननानै नोंथाङा जेरावखि थायाथों मानो आं नोंथांखौ खावलायहरदों सोलिफैनांगौ गोरोबफैनांगौ। दा बायदिसिना निउस पर्टेलाव बायदिसिना फोसावदों आरो इउटुबार बिथांमोनाबो बायदिसिना फोसावदों जार्मानबारि आरो सिमेन्ट सापरि हालामखौ दिनै बायदिसिना मुं सुदों। नाथायबा नोंथांमोना जेरैबायदि सानदों जोंनि बे खामानिया बिदि नङा। नोंथांमोना बे फुंबिलि बसुमतारिया जा नंखाय बाथ्राखौ दिनै प्रेस मिटआव होबाय दा बेखौनो नोंथांमोना सैथोआ बबे थार गुबै नंगुबैया बबे बेखौ सायख'आ हसिया बेफोरबायदि गंसे गामि बा गंसे समाजखौ
एसे मुं सुनायाव बा बायदिसिना गाज्रि अजग्य जग्य गैया बायदिसिना बेफोरबायदि बुंनायाव धोरोमनि सायाव सोरबा बुंदों अजग्य जग्य गैया धोरोमनि बिखय जेबो मिथिया होननानै बायदिसिना फोसावदों। दा बेयाव सोरबा सासेया गुबुन मोनसे धोरोमखौ लाना फैनानै जुदि फुजिफैयोब्ला बेखौबोथ' सोरबा माना होनो हानाय रावाबो मोन्थाय गैया। मानो होनबा भारतबर्षआ जाबाय दिनै धर्म निरपेक्ष देश। बेयाव बयहाबो जायखिजाया धोरोमखौ लानानै सिबिनायनि मोन्थाय बयहाबो दङ। बेखौ गुबुन सोरबाया हेंथा होनो हानाय रावाबो मोन्थाय गैया। बेखौ जोंबो मिथिगौ। दा अब्लाबो नोंथांमोना जेरैबायदिहाय जों जार्मनबारि गामिखौ जेबो बेखौनो लानानै सोलिसिगोन आरो नाथायबा आंनो बे बोलि खान्थिखौ बोलिजों फुजिनायखौ आंनो बोसोरथाम समय होनांगौ। बोसोरथाम समय होनांगोन होननानै बिथाङा गाबख'ना लादों आरो बे 19 जरा खुन्थियाजों फुजिनाय खान्थिखौनो आं बेखौनो गनायना लानोसै। नाथायबा बेयावनो आङो माने बायदिसिना जिब जिबिखौ बोलि होनानै आं फुजिगोन होननानै बिथाङा गाबख'ना लानायाव जों रायजोआबो बेखौबो जेबो दिमत खालामाखै। खालाम नोङो जिदो खालामो बोलिदो खालामो फुल प्रसाददो खालामो जेदो खालाम माथ्र नोंहा जोंजों गोरोबनोल' नांगौ। जोंहा धोरोमजों जोङो धोरोमनि सायाव जेबो जोङो गाखुवा गैया। जोङो बेखौ मोना बे धोरोमखौ लानो मोना बे धोरोमखौल'सो लानांगौ बेफोरबायदियै जोङो बिसोरजों जेबो माने एना एनि गैलाया। दा बिदि जानानै गोरोबलायनानै फैनानै न'आव फैनानै बिसोरनि न'आवनो हाबनानै मोजाङै सावरायलायबाय मोजाङै बिदिनो पार्टि पुर्टिबो खालामलायनाय जाबाय। बेनिफ्राय लोगोसे जा साइनबर्ड थुदोंमोन बे साइनबर्डखौबो जों बोखारना होबाय। बोखारना होनानै बिदिनो थालायबाय। ओमफ्राय जोङो रायजोनि सोरबा सोरबियाबो बुंबाय भाइ बा आदा दाथ' गोरोबलायनाय जाबाय नोंथाङा दा माला हायो फुजाखौ होनो जोंनो खबर हो। जोंबो माबा मोनसे नोंनो हेफाजाब होगोन दे। माबा मोनसे अनसुंथाइ होगोन माबा मोनसे फिथाइ सामथाइखौनो बायना होफैगोन बा बायदिसिना फुल प्रसादफोरखौनो जोंबो होगोन थाखा फैसाखौनो जोंबो एसे एनैबाबो जोङो नोंनो हेफाजाब होगोन माथ्र जोंखौल' खबरखौ हो होननानै बिदिबो सावरायलायनाय जाबाय। जानानै बिदिनो बेखालि बिदिनो जाबाय थांबाय। दानिया माहारियारि आफादफोराबो खावलायबाय जे नोंथाङा समाजदो एसेबां बेरेखा जाना थानाङा। नोंथाङा जिखौ फुजिनो गोसो बेखौनो फुजि बेयावनो था थेवबाबो समाजजों एसे गोरोबलायनानै नोंथाङा सोलि होननानै माहारियारि आफादफोराबो बिथांखौ खावलायनाय लेखा बिथाङा बैखालि माहारियारिफोरनि जा उपदेश होनाय जा बिथोन होनाय बेखौ गनायनानै दिनै बिथाङा जों समाजजोंनो गोरोबसिगोन जार्मनबारि गामिनि रायजोजोंनो गोरोबनानै थासिगोन आरो जार्मनबारि गामिनि जा धोरोमनि निति दङ बा 19 जरा खुन्थियाजों फुजिनाय खान्थि बिबार खान्थि बे बिबारजों फुजिनाय खान्थि बेखौनो आङो गनायना लागोन बेजोंनो आङो गोरोबसिगोन बेजोंनो थासिगोन। नाथायबा आंनो 3 बोसोर बे फुजायावनो आंनो जिब जिबि बोलि बिधान होनायखौ आंनो खाबु होनांगोन होननानै बिथाङा गाबख'ना लादों रायजोनिफ्राय बा माहारियारि आफादफोरनिफ्राय। दा बेयाव जों रावबो माहारियारि आफादाबो जों गामियाबो बिनि गाबख'नायाव बिथांनि गाबख'नायाव जों जेबो हेंथा होआखै। जोङो बुंदों दे फुजि 3 बोसोर फुजियोना 1 बोसोर फुजियोना बेसे बोसोर फुजि नाथायबा जों समाजजों गोरोबना था नोंथाङा बिदि होननानै जोङो गोरोबलायबाय। बिखालि गोरोबलायनानै गासैबो गोरोबलायनानै उनाव जा FIR होनाय बे FIR होनायखौबो गासैबो थांनानै दिखांनानै लाना फैलायनाय जाबाय। दिखांना लाना फैनानै धनिराम बसुमतारीनि न'आवनो गासैबो रायजोफोरा फैनानै हाबनानै बिदिनो बायदिसिना मोजां खोथा सावरायलायबाय। गासैबो गोरोबलायनायखौ मोननानै गासैबो गोसोआव रंजानाय मोन्दों। गामिनि रायजोफोराबो रंजानाय मोन्दों। मानोब्ला बै समाव बैकट जाना थानाय समाव एखुथा गोसोआ जोंबो बोरैबा गावसोरखौ लोगो मोनबानो एसे गोसोखौ एसे बोरैबा मोनोमोन आरो मोनखाङोमोन।
दा बेफोरबायदि गोरोबनायखौ मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। दा गोजोननाय मोननानै दा बिदिनो सावरायलायनानै थाबाय। बैखालिबो बिथांनि न'खरावनो सावरायबाय मोजां गाज्रि। सावरायनानै बिथांखौ बुंबाय जे धनिराम भाइ बा सोरबा गामब्रा भाइ, सोरबा आदा आगै दादै, नोङो माला जेनेबा फुजाखौ लायो जे दिन तारिख लानानै जोंनोबो खबर होदो। जोंबो माबा मोनसे बे फुजानि नामाव नोंसोरनो माबा मोनसे हेफाजाब होगोन, अनसुंथाइ होगोन बा फिथाइ सामथाइखौनो एसे नोंसोर आं जा हायो होफैगोन, सोरबा बिदिनो बायदिसिना बानस'लायगोन होननानै बुंनानै गासैबो गावबा गाव थांबाय, न'खर न'खर थांबाय। थिग बिदिनो बिनि अखानायै जाबाय उनाव जा बेनार थुदोंमोन बे बेनारखौबो बोखांफिननानै होनाय जाबाय। गासै रावबो जेबो बेरेखा गैया, जेबो हेंथा हेंसि गैया। बै खालि दिनाव जोबोद गोजोननाय माने रायजोआ गोजोननाय फोरमायदों, गोजोननाय मोनदों। दा बिदिनो थाबाय बै खालि। बिनि अखानायै बे रायजोआ बे बाथौ खेराइसालियावनो माबा मोनसे खामानि दंमोन। बे खामानियावबो बिथांनि न'आथ' जोंनि बाथौ खेराइसालिनि बे सिमासेयावनो बिथांखौ, थेवबाबो जोंनि बे बाथौ खेराइसालियावनो बायदिसिना जोंहा हाबाफारि मावलाङो, फोरबो मावलाङो। नाथायबा बिथाङा बे न'सुंसे सिमासेयाव थानानैनो माने एखुथा जानानै थानो गोनां जादोंमोन। दा बे खालि बिथाङाबो जे जोंनि बे खामानियाव फैनानै हेफाजाब होफैनानै बेयाव बुंबाय गावनो, धनिराम बसुमतारिया बुंबाय जे भाइफोर, आङो दा दाबसे जायगायाव गाबोन थांगोन, दायो साननै सानथामसो जानो हागौ। ओमफ्राय बिनिफ्राय गिदिंना फैनानै आङो जेनेबा नोंथांमोननो बे फुजा फोरबोनि माबाखौ आं नोंथांमोननो खबरखौ होगोन। बिदि होननानै बिथाङा बिदाय लानानै जि थांबाय दिनैसिम बिथाङा न'आव नुजाफैयाखै। प्राय भाग बिथांमोना न'आव थायानो। बे न'खौथ' दा बिथांमोना फोसावदों न'आव बुसिनानै बायदिसिना धमकि होनानै होखारो माबायो होननानै। नाथायबा बिथांमोन गैयैयाव जों बे न'खौ रक्षनाबेक्षनसो होनानै दोननाय जादों। बेयाव बिसोरनि न'खराव सोरनिबा दाउ अमा बोरमा मोसौफोरखौ जों हाबनो होआलासिनो जों रक्षनाबेक्षनसो होना दोननाय जादों। बेफोरबायदियाव जोंखौ जे बोरै बिथांमोना एसेबां बेरेखा